আমার জাতির নামক রাজনীতি করা আজি ধর্মর নামর রাজনীতি করা এই রাজনীতি কোনো ভাল পোৱা নাই। আমি একত্রিত হিসাবে থাকিব লাগে। আর আমার যেটো বিপিএফ দলের উদ্দেশ্য শান্তি সম্প্রীতি আর প্রগতি পিস ইউনিটি এন্ড প্রসপারিটি এই উদ্দেশ্য লই আমি কাম করি আইছো। যোৱা 15 বছর ধরে আজির নির্বাচিত সরকার গঠন করে পেলাই নেপালী জাতির গোর্খা জাতির কি সমস্যা আছে আজি নহয় কালি নহয় পুরুই অলপ অলপ আজি সমাধান হয়ে আইছে। আর অনাগত সরকারত আমি আপনার যে সমস্যা আছে মাটির পাট্টা লোৱাৰ পৰা যি কাম কৰিব লাগে বিটিসি বাকীসকলক মাটিৰ পাট্টা দিয়াৰ যে প্ৰতিশ্ৰুতি দিছে আমার হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াই আপোনালোকে সকলোৱে পাব। मोनजोबगोन नङा होमबा? हानि पाट्टाथ' मोनखांबाय बेहाय हानि पाट्टा मोनजोब्बाय आरो सायाव सोरबा दंबा बेनि हानि माने पाट्टाखौ मोनबावगोन आरो मालाय। दा बे महाजननि फार्स्टआ गेरेन्टियाव जोंहा मोनसे होबावदों 200 इउनिट कारेन्ट फ्रि सावनो मोनगोन, 5 लाख साख्रि मोनगोन सरकारि साख्रि आरो 25 लाख प्राइभेट सेक्टराव साख्रि होगोन। बे मोनब्रै आरो मोनसेया साहा बागानफोरनिसो। दा बेखौ जों जेरैखिजाया खालामगोन आरो मालाय जेरैखिजाया खालामगोन। दिनैहाय बे बिजेपि दोलोआ थगायजोबदों नङा होमबा? थगायजोबदों। राजबंशीफोरखौ एसटि होनो होननानै थगायबाय, सावतालफोरखौ एसटि होननानै थगायबाय, मरान मटक सुथियाफोरखौ एसटि होननानै थगायबाय। दिनैनि भिजन डकुमेन्टआवथ' नुवाखिसैना बिसोरनिखौ नुदों। 10टा पइन्ट होदों बिसोरो। 10टा पइन्टआव बे 6टा जाथिखौ एसटि होनायखौ दिनै लिरदेरनो हायाखिसै बिसोरो। हायाखिसै नङा होमबा? होमबा बे 6टा जाथिया भट होला बिसोरनो माइनास जाखाबाय। ओंखायनो बे सरकारा फैला, ओंखायनो जोंनि सरकार फैगोना खाथां जाबाय। आरो बे दा नै मोनबा जे गेरेन्टि आं होननाया 2000 फैसा 200 इउनिट कारेन्ट फ्रि होनाय, 5 लाख साख्रि सरकारि होनाय आरो नैबे 25 लाख प्राइभेट सेक्टराव साख्रि होनाय बे खामानिखौ जेरैखिजाया मावगोन आरो मालाय। बेखौ गेरेन्टि सरकार जानाय लोगो लोगो बे गेरेन्टि होगोन नोंथांमोननो। मिथिबाय? नांगौना नाङा? नांगौ नङा होमबा? नांगौ। दा बे बिजेपि सरकारा लाजिदों। सरकाराव थानानै 830 थाखाखौबो होनो हायाखिसै आरो दा मा बे एखेबारे दुगा थिफुदला 3000 होगोननो। हिसाब खालाम रायजो राजाफोर। जोङो हिनजावफोरनि बे 2000खौ सोहरबाय दे, कारेन्ट 200 इउनिट फ्रि होबाय। होमबा कारेन्ट 200 इउनिट फ्रि जाबा बेसेबां जायो बिला? 1500-1600 जाहैयो। नंगौना नङा? हिसाब खालामलाय कारेन्टखौ 200 इउनिटनिखौ दानि गोदान रेटजों खमावबाबो 1200 थाखा। होमबा ओरै मा जागोन जोंना 2000 ओरै कारेन्टनि नामाव 1500 थाखा फ्रि मोनगासिनो दङ नोङो 3500 जाखायो। जोंना बाराखा नङा होमबा? बाराखा। आरो जों गोसो जाबा गाबोन 3500 होनबालाय मा खालामनो बिसोरलाय? नोंसोर दिनै फोसावखांबाय नङा होमबा? बे जाम्बा खालामनायसो। जों गाबोन 3000 होनबा बिसोर 5000 होनलायगोन। बुरबक बे फैसाखौबो होनो हाखाया। ओरैनो इलेक्सनखौ बारग'नो थाखायसो बे प्रतिश्रुति होनाय आरो मालाय रायजो राजा नोंथांमोन। दा आरो बारा गोलाव बाथ्रा बुंला, बेनो जोंना उद्देश्यआ। बे मोनबा जिनिसखौ जेरैखिजाया गेरेन्टि जों मावथारगोन। हाग्रामानि सरकार जाफिनगोन, चन्दन ब्रह्मआ दिनै मन्त्रि जाफिनगोन। खुनु माने भुल गैया। आं होनाय दहाय अंख'आ नोंना बयबो मिथिखागौ। बबेबा जायगायाव थांबा बे एबसुनि सेंग्रा बुजासिगोनसो साहा थांनांगौबा नङा होमबा? दा बुजाया? बुजाहांबाय बिजेपिनि मानसिफ्रा। ओरै आफार आसामाव बुजाहांगासिनो दं बिजेपिनि मानसिफ्रा। आरो इलेक्सननि साननै सानथाम सिगां मा जागोन नायबानो जाबाय नङा होमबा? परिबेसा मा जागोन नायबानो जाबाय। दा दिनै बे थगायनायनि फिथाइ, थगायसुला जे आखल आखु दिनै बेखौ मोनसिगोन आरो मालाय। आरो प्रमद बर'नि नामा फोथाय खेबस' बर' जों नाम दोनफिननांगौ रायजो राजाफोर। फोथाय खेबस' बर', बिनि नामा फोथाय खेबस' बर'आव गोदान नाम दोननांगौ नङा होमबा?